खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ दिनै 29 अक्ट'बर दिनै मोन 30 जिल्लायाव रेली फर बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसन 2020 मुंजों सोमावसारगोन दुलाराय बर' फरायसा आफादा। मख'नो गोनांदि CCTOA बानजायनायाव 10 नबेम्बराव खानापारा भेटेनारि साइन्स कलेजनि गेलेग्रा फोथाराव 1 लाखनिबो बांसिन सुबुं गमा लादों होनना फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। लोगोसे क'क्राझार जिल्ला बनसुनि गाहाय नेहाथारि सन्जय कुमार ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेल लादों, जेराव बिथाङा फोरमायथिदों फैगौ दिसेम्बर दानाव दिसपुर आरो दिल्लीयाव आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायाव बाहागो लाफानो बर' रायजो राजाफोरखौ खावलायहरदों क'क्राझार जिल्ला बनसुआ। चीन हादोराव खुंफुंजानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल पेजेन्टआव फावखुंग्रि दीप्ति बसुमतारी बिथाङा बाहागो लाहैदों, जेराव चीन हादोराव खुंफुंजानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल पेजेन्टआव भारत हादोरनि जानानै बाहागो लाहैनाय फावखुंग्रि दीप्ति बसुमतारीखौ देरहासार होनायाव हेफाजाब खालामनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों बिसानि आफादगिरि फुंखा महिलारी आरो गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथाङा। छठ पुजानि समावनो क'क्राझाराव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। थांनाय साननि हरनि सोरांसि समाव क'क्राझार वार्ड नाम्बार 5 दिपु रड टेङापारायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय सोमजियो। थिलेब मोसाहारिनि नखरा अर खामनायनि जाउनाव सेवहांगार जानांदों। थिलेब मोसाहारिनि नखराव भारा थाग्रा भारती दासनि धोन सम्पतिजों लोगोसे सानै सिख्लासा दिबिका आरो सुलेखा मोसाहारिनि सार्टिफिकेटजों लोगोसे सि-जोम गासै मुवा बेसादफोरा सेवहांगार जादों होनना खौरां मोननाय जादों। मन्त्रि उरखावगोरा बिथांनि सायाव थिकादार बिक्रम दैमारी बिथाङा खेंफोरथि होदों। प्रमद बर' बिथांनि समाव कर्टनि साहारा लानानै बिल लानांगौनि लामाखौ दिन्थि हरदोंमोन रायजोखौ। कन्ट्राक्टरफोरखौ खस्थ' होदोंमोन, नाथाय दा खस्थ' खालामनांगौनि गोनांथि गैला बे बाथ्राखौ बुंदों थिकादार बिक्रम दैमारीया। गुबुन फारसेथिं मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा प्रमद बर' बिथांनि सोरखार फैनाय लोगो लोगोनो CSBखौ खामानि गैयै खालामनानै 5 बोसोराव 3,000निबो बांसिन थार्ड ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रि होनो हायैनि जारिमिनखौ रायजोफोरा बावनानै थाङाखै होनना बे बाथ्राखौ फोरमायथिदों बिक्रम दैमारी बिथाङा। बिक्रम दैमारीया कन्ट्राक्टर एस'सिएशननि लिडार दिनै प्रेस मिट खालामनाय एपिल खालामदों। जायफ्रा पेन्डिं बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों। आं बेनि मिनिंखौ बुजियाखै, खारन केस होबाय, केसआ मा जाजमेन्ट होयो बे मथे पेन्डिं बिलफोरखौ होजोबोबानो बे केसफ्रा डिसमिस जायो आरो बेबायदि केसआ स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टआवबो जायो। दा आपिल होलायनायनि मिनिंखौसो आं बारा बुजियाखै। आरो मोनसे जिनिसखौ आङो बारा मोजां मोनाखै, दा बिथांमोननि जि फार्स्ट स्टेप, दा कलेजफ्राव जि गभार्निं बडि दंलाबायो बा हाई स्कुलफ्राव हायार सेकेन्डारिफ्राव SMC दंलाबायो, बिसोर मोनसे गभर्नमेन्टनिनो नटिफिकेसनजों बेफोरखौ दानाय जायो आरो मोनसे टार्म थायो डिउरेसन। जेनेबा सोरखौबा 5 बोसोरनि थाखाय दादों, खिन्थु बे टार्मा जोबनो 3 मास बा 4 मास 5 माससोल'सै सोरनाबा सोरनाबा। आरो बेखौ पलिटिकेल सिटुवेसना चेन्ज जादों होननानै गभर्नमेन्ट गोदान फैनाय लोगो लोगोनो सिफायला जोबनानै गोदान जि जिबि दानो नागिरदों मादों, बे जिनिसफ्रा ट्रेडिसनफ्रा मोजां नङा। मानो होनबा थांनाय प्रमद बर'नि दिनाव प्रमद बर'आ मिउनिसिपालिटिखौबो सिफायाखै, टार्मखौ कमप्लिट खालामनो होदों मोनफ्रोमबो मिउनिसिपालिटिखौ। स्टेटिउटरि नन स्टेटिउटरि बडिफोरखौ गावनि टार्मखौ कमप्लिट मावनो होजोबदों, गभर्निं बडिफोरखौ गावनि टार्मखौ फोजोबनो होजोबदों। बेनि उनाव बे टार्म जोबनानैसो गोदानै दाफिनजोबदों। नाथाय बे इडुकेसन इन्स्टिटिउसनाव दिनै BJPनि गभर्नमेन्टबाबो माखासे जायगायाव कंग्रेस लिडारफ्राबो बबेबा गभर्निं बडिनि चेयारमेन जानानै दङ। थ' बे मोनसे इडुकेसन इन्स्टिटिउसनसो। दा बेफोरखौ मानो मावदों, बेखौ मावनो नाङामोन, खिन्थु मावबाय जेला आफस'सबो गैया जेबो। खारन बेखौ मोनैनि थाखाय सोरहाबा बिराद गिदिर लसबो जायो बे नङा, खिन्थु बेफोर राजनितियाव मोनसे इनटलारेन्स बा मोनसे प्रतिशत परायन बादि जानो नागिरो। जिहेतु 1 मासल' जाबाय BP गभर्नमेन्ट जानाया, नाथाय हाग्रामा महिलारि बिथांखौ टयटा
भेरिफायार आंहा पार्सनेल मेटाराव 1.5 crore लादो मा फोरमायगोन आंहा बेखौ पार्सनेल मेटाराव बुंनांगौ गैया बेखौ रायजोफ्रा बिसार खालामदों मानगोनां इउजि ब्रह्म सारनिसिम आंनि गुरै मोनसे फोरमायहरनाय आं बुंदों हाइकर्ट केस खालामनानै जायफ्रा बिल लानो नाजादोंमोन बिथांमोना खस्थ' खालामनानै आरो थाखा फैसा गारनानै केस खालामनानै बिल लानांगौनि गोनांथि गैला होननानै बुंनाय जादों मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि सारा जेफोर पेन्डिं बिलफोर दङ लाइबिलिटिसफोर दङ बेफोर खामानिनि गोजाम बिलखौ होनो थाखाय कन्ट्रेक्टरफोरनो बिल होनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा इतिमध्ये खोथा होबाय बेनिखायनो खस्थ' खालामनानै बिलखौ लास्लायस्लाय हाग्रामा महिलारि सारा जिहेतु होनो थाखाय खोथा होबाय नों ओरैनो मोनगोन आरो सोरबा जुदि बिल हाग्रामा महिलारि सारा होनाय बिलखौ जोंनो नाङा होननानै जुदि हाइकर्टनि सारा लायोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया खस्थ' दा खालामनानै दा ला होननासो बुंनाय जादों गोदो मानगोनां प्रमद बर' सरकारा फैनाय लोगो लोगो बिथांनि सरकारा फैनाय लोगो लोगोनो गोबां थिकादारफोरा हाराहास्ति मोनदोंमोन खस्थ' मोनदोंमोन हाइकर्ट खालामनानैसो बिल लानांगौ होननानै बुंनाय बायदि बे लामाखौसो दिन्थिहरदोंमोन गोबां कन्ट्रेक्टरफोरा हाइकर्ट खालामनानैसो लिस्ट खालामजादोंमोन आरो क्रन'लजिकेल लिस्ट हाइकर्टनिफ्राय बानायनासो मोननो गोनां जादोंमोन प्रमद बर' सारा ओरैनो रावनोबो बिल गोजाम बिल मोनसेबो होआखै दा बेखौनो आं बुंनो सानदों जायफोरा बिल मोननो गोसो बिथांमोना थाखा फैसा आरो खस्थ' खालामनानै बिल लानायखौ लुबैयो ना ओरैनो हाग्रामा महिलारि सारजों बै केसखौ उथायनानै दैखांनानै बिल लानायखौ लुबैयो गावबा गावनि खोथा बे स्पष्ट जाबाय नैथियाव आं बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारिनि समाव दानानै होलांजानाय सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड जोंहा जितु बोर्ड दङमोन कमिटिफोर दङमोन बिथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगोनो प्रमद बर' बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बै सिएसबि बोर्डखौ बिथांमोना फांसनलेस खालामदों जायनि थाखाय सिएसबि गैयिनि थाखायनो गावसोरा गोरोन्थि मावनानै लानायनि थाखायनो 4 बोसोरनिबो बारा 3rd ग्रेड 4th ग्रेड आरो 3,000निबो बारा 3rd ग्रेड 4th ग्रेड ओरैनो लांदां जानानै थानाय मासियाव साकरि सोनो हायाखै।